तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद, लोगोसे तामुलपुर जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि गौथुम बिथांमोना खौसेयै एलिमेन्टारि लेभेलनि गासैबो फोरोंगिरि, जिल्लानि सिङाव थानाय फोरोंगिरिफोरखौ लाना मोनसे सावरायनाय हाबाफारि लादों। आरो बियो खोब मोनसे मोजां मोनसे हाबाफारि, मानोना जोंनि फरायसाफ्रा बा जोंनि इयुना बे फाउन्डेसन लेभेलनिफ्रायनो बा एलिमेन्टारिनिफ्रायनो जागायो। आरो बे एलिमेन्टारि लेभेलाव फैनाय साफ्रोमबो फोरोंगिरिफ्रा दिनै बाहागो लानानै तामुलपुर जिल्लानि सोलोंथाइनि बिथिंखौ साबसिनै आरो मोजांसिनै खालामनो थाखाय बिथांमोना बयबो ओंखारबोदों, सावरायबोदों। बेयाव जों गोजोननाय मोन्दों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो जेब्लाबो जोङो गुन गोनां सोलोंथाइनि जि जांख्रिखांनाय हाबाफारि, जों बेखौ दायो बे मिसननि गेजेरजों जों खामानि मावबाय थादों। आरो बे मिसनजों जोंहा मिसननि बायदियै फोरोंगिरिफोरजों सावरायनाय, दिथागिरिफोरजों सावरायनाय, फरायसाफोरजों सावरायनाय, बेयो जोंनि मोनसे मावथांखिनि आन्दोआव थानाय मोनसे हाबाफारि। आरो बे हाबाफारिनि बायदिनो दिनै बियो सावरायनाया जादों। बेयाव फोरोंगिरिफोरा गावबा गावनि फरायसालियाव मोननाय जेंनाफोरखौ बिथांमोना बुंदों। आरो फोरोंगिरिफ्रा बर' बिजोंनि फोथांना लाखिनांगौनि थाखाय बिथांमोना खोब गोसो गुदुं एबा बिथांमोना गावसिनि फोरमायथिखौ फोरमायदों। आरो जों बेयाव दिनै IS, लोगोसे जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर आरो गरेस्वर ब्लकनि बिअ बिथांमोनाबो बेयाव बाहागो लादों। आरो बिथांमोना बिथांमोननि जेंनाफोरखौ खोनादों आरो जोंबो माहारियारि आफादफ्राबो जों खोनादों। जों खौसेयै बै जेंनाफोरखौ फोजोबना थांनांगौनि थाखाय जों बयबो खामानि मावगोन। जेरै गुबैयै बेयाव फोरोंगिरिनि आंखाल, गोबां फरायसालिफोराव भेकेन्ट पस्ट दङ, बेजों लोगोसे गोबां फरायसालिफोराव सिंगोल टिचार, गोबां फरायसालिफोराव बिजाबनि जेंना, गोबां फरायसालिफोरनि इनफ्रास्ट्राकचारनि जेंना, गोबां फरायसालियाव फरायनाय माने फराफारिजों सोमोन्दो नङै माखासे हाबाफारि गोबां फोरोंगिरिफोरनो जाबसिननानै, बेफोरखौ बिथांमोना जोंनो फोरमायदों। बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे जेंनाफोरखौ गासैखौबो लानानै जों उननि समाव आसाम गभमेन्टजों बा भारत हादर माने गभमेन्टजोंनो जोङो, इण्डिया गभमेन्टजों जोङो बोरै सावरायनांगौ, जि लेभेलाव सावरायनांगौ दङ, जोङो सावरायनानै फोजोबनो थाखाय जोङो सावरायगोन। आरो बेखौ राहाखौ जों माहारियारि आफादफ्राव सावरायनानै जोङो राहाखौ लागोन। जिहेथु दायो बे बर' बिजोंनि फरायसालिफोराव दिनै जोबस्रांनायनि बा गोबां गभमेन्टफ्रा एमालगेमेसन खालामनायनि खोथा बिथांमोना गोबां बुंदों। आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आसामनि सिएमजोंबो जों गोबां बार रायलायनायाव जों बुंदोंमोन दि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ 30नि उन खमबाबो जोङो फरायसालिफोरखौ लाखिनांगौ, एमालगेमेसन मार्जार खालामनो मोना, जों बेखौ बुंबोदों। आरो बिदिनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जों गोबां खामानि मावबोदों, मानोना जोंनि फरायसालिफ्रा 1 किल'मिटारनि माने गोजानाव गोजाखा। आरो गुबुन गुबुन जायगायाव लामानि जेंना बा दै दङ, बबेबा बबेबा जायगायाव माने लामा गैया, बिदि गोबां थासारि दङ। दा बेखायनो जोंनि फरायसालियाव 30नि खमबाबो 1 किल'मिटारनि खाथियाव थानाय बा 1 किल'मिटार रेडियासनि गेजेराव गंफ्रोमबो फरायसालिखौ लाखिजोबनांगौ होननानै जों खावलायदों। आरो बियो आसाम गभमेन्टआबो, बिथांमोनाबो, मानगोनां सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङाबो गावनियाव सिगां पेजाव मोनसे लिरदोंमोन दि 1 किल'मिटारनि गेजेराव जेसेबांखिनि फरायसालि दङ बियो थागोन। आरो बेखौ जों उननि समाव आरोबाव रायलायनानै बोरै लाखिनांगौ, बेनि थाखाय बेबस्थाखौ जों लागोन।